खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर आङो बे भिडिअ'आव DHS एग्जामनि थाखाय आङो GK मक टेस्ट 2 लानानै फैबाय। बेयाव गासै 30टा कुइसन दं। नोंथांमोना बे 30टा कुइसननि मादावहाय बेसेबांथा कुइसनखौ कारेक्ट एन्सार होनो हायो बेखौ आंनो कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय। बेयाव आङो माखासे सर्सनिफ्राय कालेक्सन खालामनानै गासै 30टा कुइसन रेडि खालामदों। अब्ला फैदो बे 30टा कुइसनाव मा दं बेखौ जोङो फारि फारि नायलांनोसै। बेजों लोगोसे खावलायनाय जायो नोंथांमोना जुदि बे बिजाबखौ PDF आव लुगैदोंब्ला एबा PDFआव लानानै फरायनो लुगैदोंब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक नुगोन। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे PDF फाइलखौ लानो हागोन आरो फरायनो हागोन। अब्ला फैदो जोङो 1 नाम्बार कुइसनाव नायनोसै। जोंहा 1 नाम्बार कुइसनाव दङ who has the right to decide whether a bill is a money bill or not। बेयाव आङो खालि कुइसनखौ एक्सप्लेन खालामनाय जानाय नङा, खालि आं कुइसनखौ फरायलांगोनल'। नोंथांमोना बेनि कारेक्ट एन्सारखौ होनो नाजाबाय थाबानो जाबाय आरो जोबथायाव बेसेबां हाखो बेखौ कमेन्ट हरबानो जाबाय। होमबा बेयाव दङ अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी। बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। दा आं बेनि कारेक्ट एन्सारखौ होनोसै। बेनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन ए, स्पिकार अफ लक सभा। दाना नेक्स्ट 2 नाम्बार कुइसन। 2 नाम्बार कुइसनाव दङ व्हाट इज द नेम अफ पर्टेल लन्च बाय RBI टु चेक इलिगेल मानि कालेक्शन। होमबा अप्शना बेनाबो मोनब्रै दं, अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी। दा मोनब्रैनि मादावहाय बेनि कारेक्ट एन्सारखौ होदो नोंथांमोना। आरो जुदि बे 30टा कुइसननि मादाव जुदि बबेबा मोनसे कुइसनफ्रा मिस्टेक जादों बायोब्ला नोंथांमोना अननानै निमाहा होगोन, लोगोसे कमेन्ट बक्सआव खिथाहरगोन, आं बेखौ आसा खालामबाय। दानिया फैदो जोङो 3 नाम्बार कुइसनाव थांसै। 3 नाम्बार कुइसनाव दं नै द फार्स्ट सुल्तान अफ दिल्ली टु इस्यु रेगुलार कारेन्सि एन्ड डिक्लेयार दिल्ली एज द केपिटेल अफ हिज एम्पायर वाज। होमबा बेयाव अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी दं। बेनि मादावहाय बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बी। दाना फैदो 4 नाम्बार कुइसन। 4 नाम्बार कुइसनाव दङ व्हाट इज द मिनिमाम एज प्रेसक्राइब फर इलेक्शन एज द प्रेसिडेन्ट अफ इन्डिया। होमबा अप्शन ए, बी, सी, डी दं। बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सी, 35 इयार्स। दाना नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव दं द वर्ल्ड ब्लाड डोनार डे इज सेलेब्रेट अन। अप्शन ए, बी, सी, डी। दाना बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो नोंथांमोना। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन ए, 14 जुन। दाना नेक्स्ट 6 नाम्बार कुइसन। 6 नाम्बार कुइसन जानायनि सिगां नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों मोनबेसे हाखौ कमेन्ट खालामहर। कमेन्ट नोंथांमोना बे दासिमाव मोनबेसे हाखो बेखौ कमेन्ट खालामहरदो। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन। 6 नाम्बार कुइसनाव दं हाउ मेनि न्यू प्रपोजल वाइल्डलाइफ सेंचुरीज आर देयर इन आसाम। अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी। बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन सी, 2 एबा 2। दा नेक्स्ट 7 नाम्बार कुइसन। हु रट द बुक आसामर जनजाति ट्राइब अफ आसाम 1962। होमबा बेयाव दङ अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी। बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए, प्रमद चन्द्र भट्टाचार्य। दा नेक्स्ट 8 नाम्बार कुइसन। 8 नाम्बार कुइसनाव दङ सान्टिग' इज द केपिटेल अफ। होमबा अप्शनाव दङ अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी। नोंथांमोना बेनिफ्राय बासिदो बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अप्शन नाम्बार डी, सिली। दा नेक्स्ट 9 नाम्बार कुइसन। 9 नाम्बार कुइसनाव दङ व्हाट इज द केपिटेल अफ रासिया। दाना बेनि अप्शनाव दङ अप्शन ए, अप्शन बी, अप्शन सी, अप्शन डी। दाना बेनिफ्राय नोंथांमोना बासिदो बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन। होमबा आं होनोसै बेनि कारेक्ट एन्सारखौ। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन ए, मस्को।
दाना 10 number question 10 number question दङ the Amazon river flows into option A option B option C option D बिनि correct answer खौ होदो अब्ला बिनि correct answer जागोन जोंना option B Atlantic Ocean दाना 11 number question फैदो 11 number question दङ which of the following district do not share border with Bhutan माबायाव दङ option A option B option C option D मोनब्रैनि मादाव बिनि correct answer खौ बासिदो अब्ला बिनि correct answer जागोन जोंना option number B बङाइगाव दाना next question आव फैदो 12 number question दङ the Himalaya in Assam is represented by option A option B option C option D बिनिफ्राय correct answer खौ नोंथांमोना बासिदो अब्ला बिनि correct answer जागोन जोंना option number B burial rank दाना 30 number question 30 number question आव बुंदों by area wise Assam is the dash biggest share in India दाना बिनि option आव दं option A option B option C option D अब्ला बिनि correct answer जागोन option number D 17 दाना next 14 number question 14 number दं question how many members are nominated by the president in the Rajya Sabha दाना बिनि option आव दं option A 2 option B आव 10 option C आव 12 option D आव 15 अब्ला बिनि correct answer जागोन जोंना option number C 12 दाना next question आव दङ question number 15 who is the chairman of Rajya Sabha दाना बिनि option आव दङ option A आव दङ president B आव दङ the vice president C आव दङ the prime minister D आव दङ the speaker दा बिनिफ्राय नोंथांमोना बासिदो बिनि correct answer मा जागोन अब्ला बिनि correct answer जागोन जोंना option number B the vice president दाना next question नोंथाङा आनजादनि थाखाय थियारि जाथारबाय दा मोनबेसे हाखो नोंथांमोना बेखिनियाव कमेन्ट खालामदो प्लिज अननानै कमेन्ट खालाम नोंथांमोना बेसेबां हामारखो दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै 16 number question आव दङ Indian first private LPG plant has been launched in माबायाव option A दं रायपुर B आव दं नागपुर C आव दं पुणे D आव दं हायद्राबाद अब्ला बिनिफ्राय बिनि correct answer खौ नोंथांमोना बासिदो अब्ला बिनि correct answer जागोन option number B नागपुर दाना फैदो जोङो 17 number question 17 number question आव दङ with which country India has the longest international boundary बिनि option आव दङ option A आव नेपाल B आव दं पाकिस्तान C आव दं चाइना D आव दं बांलादेश नोंथांमोना बासिदो बिनि correct answer खौ अब्ला बिनि correct answer जागोन जोंना option number D बांलादेश दानिया फैदो जोङो 18 number question 18 number question आव बुंदों at room temperature the metal that remain liquid is बेयाव दङ option A mercury B आव दं platinum C आव दं lead D आव दं zinc नोंथांमोना बासिदो बिनि correct answer खौ अब्ला बिनि correct answer जागोन option number A mercury दाना next 19 number question 19 number question आव बुंदों blood group AB has option A आव दं no antigen B आव दं no antibody C आव दं neither antigen nor antibody and D आव दं both antigen and antibody बेनिफ्राय नोंथांमोना बासिदो बिनि correct answer खौ अब्ला बिनि correct answer जागोन जोंना option number B no antibody दाना फैदो जोङो 20 number question 20 number question आव बुंदों which vitamin are those if taken in excess can be dangerous as they are stored in the body दाना बेनि option आव दङ option A आव B option B आव दं E and C option C आव B and C D आव दङ A and D अब्ला बेनिफ्राय नोंथांमोना correct answer खौ बासिदो अब्ला बिनि correct answer जागोन option number D A and D दानिया फैदो जोंहा 21 question 21 आव दङ Afla toxins are produced by A आव दं
बियाव दं सियाव दं डियाव दं बे मोनब्रैनि मादाव नोंथांमोना बासिदो बिनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन जानो हागौ नोंथांमोना दाहालागै बासिखांबाय अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर ए पुंगी दाना फैदो 22 नंबर क्वेश्चन 22 नंबर क्वेश्चनाव दङ which of the following sports person has been appointed DSP in Assam Police recently on January 11, 2022 अब्ला बिनि ऑप्शनाव दङ ऑप्शन ए आव अनुष्का बर' बियाव दं लाभलिना बरग'हाइन सियाव दं हिमा दास डियाव दं नन अफ दिस अब्ला बे मोनब्रैनि मादाव नोंथांमोना बासिदो बिनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर बी लाभलिना बरग'हाइन दानिया फैदो जों 23 नंबर क्वेश्चन नायनोसै 23 नोंथाङा आनजादनि थाखाय थियारि जाथारबाय दा मोनबेसे हाखो कमेन्ट खालामदोलाय दासिमाव मोनबेसे हाखो कमेन्ट खालामदो दाना फैदो जोङो कुइसनाव सिगांलांसै दाना नेक्स्ट 23 नंबर कुइसनाव दङ recently which of the following industrialist was conferred the Assam Baibhav the state highest civilian award in Mumbai सोर मोनामोन बेखौ मुकेश आम्बानी बियाव दं गौतम आडानी सियाव दं रतन टाटा डियाव दं नन अफ दिस नोंथांमोना बासिदो बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन अब्ला आं खिथानोसै बिनि कारेक्ट एन्सारानो जाबाय ऑप्शन नंबर सी रतन टाटाया मोनदोंमोन दानिया फैदो नेक्स्ट 24 नंबर क्वेश्चन 24 नंबराव दङ कुइसना ए कालचार हिस्टरी अफ आसाम बुक इज रिटेन बाय ऑप्शन ए आव दङ बिरिनसिल कुमार बरुवा बियाव दं जगेश दास सियाव दं नवीन बरुवा डियाव दं हेम बरुवा अब्ला बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बासिदो 2 सेकेन्ड टाइम होबाय नोंथांमोननि थाखाय एन्सार बासिनो नोंथांमोना जानो हागौ दालागै बासिखांबाय अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर ए बिरिनसि कुमार बरुवा दाना फैदो जोंहा 25 नंबर क्वेश्चन 25 नंबर क्वेश्चनाव दङ ए पार्सन कैन जाम्प हायर on the moon's surface than on the earth because दाना बेनि ऑप्शनाव दङ ऑप्शन ए ऑप्शन बी ऑप्शन सी ऑप्शन डी नोंथांमोना बे मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो नोंथांमोननि थाखाय आङो 3 सेकेन्ड टाइम होनाय जाबाय अब्ला बे क्वेश्चननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर सी द एक्सेलेरेशन ड्यू टू ग्रेविटी इन मून इज सिमिलार देन दैट ऑन द अर्थ दाना फैदो 26 नंबर क्वेश्चन 26 नंबर क्वेश्चनाव दङ ऑन व्हिच रिवर इज द Tehri dam is built दाना फैदो बेनि ऑप्शनाव दं ऑप्शन ए ऑप्शन बी ऑप्शन सी ऑप्शन डी नोंथांमोना बे मोनब्रैनि मादाव बासिदो बबेयाव दङ बे बान्दोआ नोंथांमोननि थाखाय 3 सेकेन्ड टाइम होनाय जाबाय अब्ला बे क्वेश्चननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर बी भागीरथी दानिया फैदो 27 नंबर क्वेश्चन 27 नंबर क्वेश्चनाव दङ डैश ब्रिज इज द 5th लंगेस्ट ब्रिज इन इंडिया दाना ऑप्शनाव दङ ए आव दङ दलासरिया बियाव दं सरायघाट सियाव दं निउ सरायघाट डियाव दं बगीबिल नोंथांमोना अब्ला सानदो बेनि एन्सारा मोनब्रैनि मादाव बबे जागोन 3 सेकेन्ड टाइम अब्ला बे क्वेश्चननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर डी बगीबिल दाना फैदो जोंहा 28 नंबर क्वेश्चन 28 नंबर क्वेश्चनाव दङ डैश इज ए पद्मा भूषण एवार्ड रिसिपेंट फ्रॉम आसाम फॉर द ईयर 2020-21 जागौमोन बे 2020-21 दाना फैदो बेनि ऑप्शनाव दङ ऑप्शन ए आव दं तरुण गगৈ बियाव दं सर्बानन्द सोनोवाल सियाव दं मंगल सिंह हाज'वारी डियाव दं एन के सिंह
नोंथांमोना बे इयारखौ नायनानै कनफिउज जानो नाङा बे इयारा मिस्टेक जादों बे 2020-21 जागौमोन हा दाना नोंथांमोना बे मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार ए तरुण गगৈ बिथाङा मोनदोंमोन दानिया फैदो 29 नाम्बार कुइसन Which of the following was the first state in India to present a e-budget and was also live stream on social media? Sorry, नैबे लाभ नङा लाइभसो जानांगौमोन अब्ला बे कुइसननि अपसनाव दङ दिल्ली बियाव दं केरेला सियाव दं आसाम डियाव दं सिक्किम अब्ला नोंथांमोना बे मोनब्रैनि मादाव बासिदो बेनि कारेक्ट एन्सारखौ अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सि आसाम दाना फैदो जोङो जोबथा कुइसन नायनोसै जोबथा कुइसनाव थांनायनि सिगां नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोन्दों नोंथाङा बे कालेक्सन खालामना बानायनाय इ बुकखौ डिसक्रिपसनाव मोननो हागोन जुदि नोंथाङा बेखौ PDF फाइलाव लानानै फरायनो सानो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांदो लिंक होनाय दंखायो लिंकआव थांनानै बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय दानिया फैदो जोङो जोबथा कुइसनखौ नायनोसै झुमुर डान्स इज रिलेटेड टु अपसनाव दं अपसन ए अपसन बी अपसन सी अपसन डी बे मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डी टि ट्राइब बेखिनियावनो आङो नोंथांमोननि सिगाङाव गासै 30था मक टेस्ट एबा फैथावना कालेक्सन खालामनाय कुइसन बेखौ होखांबाय नोंथांमोना गासै बे 30थानि मादावहाय मोनबैसे हाखो बेखौ आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो इयुनाव आङो जुदि समफोर मोनबायोब्ला आङो पार्ट 3खौबो थाबैनो लानानै फैगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबबाय गोजोन्थों